खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल रादाब नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनिसिम गासिनोबो अननाय आरो मोजां मोननाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो इसोरनि अननायाव मोजाङै दं। नोंथांमोननि थाखाय आं गोदान भिडिअ लाना फैलायबाय। अननानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, आं सानफ्रोमबो बिब्दिनो बर' रावजों मुलुगनि रादाबखौ फोसावबाय थागोन। थुदो बिदिबा गोबाव खालामाजासे रादाबखौ जागायनोसै। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। सेथियाव दं भारत आरो इजराइलनि गेजेराव मिलिटारि सोमोन्दो एबा हेफाजाब होलायनायखौ गोथौ आरो गोरा खालामनो थाखाय मैया निउ दिल्लीयाव भारतनि रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंह आरो इजराइलनि राजथान्दै एबा काउन्टारपार्ट बेन्जामिन गन्स बिथांमोनहा गंनै हादरनि गेजेराव सोमोन्दो लाखिनायजों लोगोसे इयुननि थाखाय टेक्न'लजिनि दारै हाथियार बानायनायनि सायाव गोथौवै सावरायलायो होनना इन्डिया निउज रादाबाव फोरमायदों। नैथियाव दं नर्थ करियायाव कभिड-19नि साग्लोबसारनाय बारानिफ्राय बारा जागासिनो दं आरो थासारिया गाज्रिसिन अबस्थायाव दं होनना वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशन गुसुङै हुआ फोरमायदों होनना वर्ल्ड निउजआव फोरमायदों। थामथियाव दं आथिखालाव गोदानै गोसारनाय मांकी पक्स भाइरास मुंनि बेरामा दासिमाव बुहुमनि गं 30 हादोरसाफोराव गोसारबाय होनना थामहिनबा वर्ल्ड हेल्थ अर्गेनाइजेशना फोरमायदों। मख'जाथावदि दासिम बे बेरामजों साग्लोबजानाय सुबुंफ्रा गासै 550 जन जाजेनबाय होनना हुआ फोरमायबावदों होनना वर्ल्ड निउजआव फोरमायदों। ब्रैथियाव दं गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा कंग्रेसनि आफादगिरि सनिया गान्धी बिथांखौ कभिड-19 पजिटिभ केस मोननाय रादाबखौ मिन्थिनानै मैया थाबैनो हामथों होनना इसोरनियाव आरज गाबदों होनना इन्डिया निउज रादाबाव फोरमायदों। बाथियाव दं इउक्रेननि प्रेसिडेन्ट भल'दामिर जेलेन्सकी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला रासियाया इउक्रेननि गासै 20% खुंथाय ओनसोलखौ आवग्रिनानै लागासिनो दं। मख'जाथावदि बेजों लोगोसे इउक्रेनआ फोरमायनाय बादिब्ला बिसोरो इउक्रेननि मुंदांखा इउक्रेनियान सु-25 फाइटार जेटखौ मैया गावख्लायनो हादों होनना वर्ल्ड निउजआव फोरमायबावदों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबा दा बेखिनियानोमोन लोगोफोर। सोरबाफोर आंनि चेनेलखौ दिनैसो गोदानै नायसनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना ला आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउज आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों।